Ipft long live Ipft long live Youth Ipft long live IWFT long live Atisa long live বিভিন্ন পাতিয়া করেছেন Ipft Bana চুং খাবাই খুবাই লাম সঙ্গো বিভিন্ন পাতিয়া করেছেন Ipft পার্টি বানারম ফাইনেরন চুং খাবাই খুবাই লাম সঙ্গো Ipft long live Ipft long live Dipraland long live Ipft Ipft Dipraland हामबाय दिनै 21 नभेम्बर 2025 जोंनि इस्ट टेलेन्ट डिभिजन कमिटि बिसिंग फरायदि एलसि भिलेज जोंनि उत्तमनि नेतृत्वे 10 फेमिलि 27 बुथा जोंनि Ipft तिनि बरक जोंनि Ipft प्लेग्राउन्ड फायखा बरंनो ब्लाइखेनो जोंनि Ipft पकट थिकि बरंनो हामबाय बोसाङो जों जोंनि टिप्रालेण्ड दिमानति जों बोसखाङा आगक थांनानै बरक बावनो आसा बिसास हारिनो दिनै जोंनि पार्टियाव बरक सामिल फायखा बरंनो बेलाइखेनो जोंनि इस्ट टेलेन्ट डिभिजन पकट थिकि एबं Ipft पकट थिकि बरंनो हामबाय जानोगै दिनैयाव जे जयनिं प्रग्राम सिकनसे जोंनि जयनिं प्रग्राम जों बोसांताय जोंनि जयनिं प्रग्राम दङ जों बोसाङो खायथानाय हामबाय